फैनानै खानाया फिसा जाबाय आरो ना मैया हास'दों हास'वाखै आरो ना नै गोलाव लानोसै आं दिनै देग्लाय सनिया हास'बाय लोगोफोर नै जोंहा लास्ट बेंगलराव थास' बिबार मोनजाबावसिगोन आरो ना लोगोफोर बिराद गोबावजों खनसे थास' बिबार जागोन आरो ना ओमफ्राय बेजों लोगोसे थास' बिथ'राइबो दंदेरो थोदेरा नालाय ओंखायनो एसे खादेरनानै लाबाय आरो ना ओमफ्राय खानायखौ लाबाय थायासै नोंथांमोनाथ' अहाय मोनो मिथिखायो बेखौ सायगानोसै जोङो नै फट'शुटनि थाखाय माने हाग्रानि ड्रेस बानायदों आरो ना नै दाबो बानायगासिनो ओमफ्राय नैबेयो एसे जाहांबाय ओमफ्राय गस्ला बानायबावनांगौ गावनाव स्कार्टआ एसे जाबाय आरो ना नोंथांमोननो गाननानै दिन्थिगोन आङो नै दायो नैखौ रुनोसै आरो ना एसे माननाया खारनायनि लोगोफोर नै जोंहा लास्ट बेंगलराव थास' बिबार मोनजाबावसिगोन आरो ना ओमफ्राय नै हालखा दं ओमफ्राय दा रेडि जानांसिगौ आरो ना फट'शुटनि थाखाय माने गस्लायाबो एसे रेडि जाहांबाय ओमफ्राय नै ओंख्रिबो संगासिनो बिथिंजाय दाहाय मोनाबा साइज नुनाय नङा ब्लगा ओंखायनो स' नै दायो संग्रोगासिनो आं ब्लगबो लागोन ओमफ्राय फट'शुटबो लागोन आरो ना जोङो स' नोंथांमोना नायलांदो गोलैबाय
नै लोगोफोर जानोसै थास' बिबार बिराद गोबावजों खनसे दाउ बयलार नै ओमफ्राय दहायनि मुरि एवनाय ओमफ्राय टमेट' बाथोन स' दानिया जागोनसै आरोना नै मिथियाबा मानोथो खोन्थायोरा आंथ' दखानदार नङाना आंथ' दखानदार नङा नायगासिनो हनै दखान मालिकआ बेनो आरोना ये टाटा है 350 ಹಾಯ್ ನೋಡಿ ಇಲ್ಲಿ ಮಾಡ್ಬೋದು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಫಸ್ಟ್ಲಿ 350 ಡಿಸ್ಕೌಂಟ್ ನಾ 320 ಡಿಸ್ಕೌಂಟ್ ವಿಡಿಯೋ 350 kg 300 kg discount chairs kursis stools baby ಇಲ್ಲಿ baby chair bucket ಚಾಪೆ ಆಲ್ ಇನ್ ಒನ್ ಐಟಮ್ ಸಿಗುತ್ತೆ ನಮ್ಮ ಅಂಗಡಿಯಲ್ಲಿ ಬನ್ನಿ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿ हिंदी में भी कड़मे ಹಾಕೊಡ್ತೀವಿ हिंदी में बोल सकते हैं हिंदी में नहीं मेरा ಹಿಂದಿ ಬೇಡ ಯಾವ ಜಾಗ 150 rupees ಸರ್ ಯಾವ ಜಾಗ ಅರಕೆರೆ ಕಾವೇರಿ ಗ್ರಾಮಣ ಬ್ಯಾಂಕ್ ಕೆಳಗಡೆ ಬನ್ನಿ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ರೌಂಡ್ ಎಲ್ಲ ಐಟಮ್ ಕಿಚನ್ಸ್ ಐಟಮ್ ಹೋಮ್ಸ್ ಎಲ್ಲ ಪ್ರತಿ ಒಂದು ಫೇನ್ ಕೂಲರ್ ರಿಪೇರಿ ಕುಕ್ಕರ್ ಮಿಕ್ಸಿ ಎಲ್ಲ ಆಲ್ ಇನ್ ಒನ್ ಸಿಗತ್ತೆ ಬನ್ನಿ ಬೇರೆ ಕೊಡ್ತೀನಿ ಅದಕ್ಕಿಂತ ಚೆನ್ನಾಗಿರೋದು ಪೂರ್ತಿ ಕಿಚನ್ ಫೇರ್ ಐಟಮ್ ಸಿಗತ್ತೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬಿಂದಿಗೆ ಪೂಜಾ ಐಟಮ್ ಸ್ಟೀಲ್ ಐಟಮ್ ಪ್ರತಿ ಒಂದು ವೆರೈಟಿ ಫೇನ್ ಕುಕ್ಕರ್ ಸೊಳೆ ಬೇಟು ಪೂಜೆಗೆ ಐಟಮ್ ಆಗಿರೋದು ಅಡುಗೆ ಐಟಮ್ ಆಗಿರೋದು ಪ್ರತಿ ಒಂದು ಆಲ್ ಐಟಮ್ ಸಿಗತ್ತೆ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಬನ್ನಿ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿ ಹೆಚ್ಚು ಕಡಿಮೆ ರೇಟ್ಗೆ ಕೊಡ್ತೀವಿ ರಿಪೇರಿಂಗ್ ಐಟಮ್ ಇದೆ ಪ್ರತಿ ಒಂದು ರಿಪೇರಿಂಗ್ ಮಾಡಿಕೊಡ್ತೀವಿ ಬನ್ನಿ ದಯವಿಟ್ಟು ಒಂದ್ಸರಿ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿ ಆಮೇಲೆ ನೋಡಿ पूरा मिलता अभी फिटिंग करके देगा क्या हाँ फिटिंग करके देता पूरा फिटिंग करके देता दे दो चेक करके सभी चेक करके देता कितना है कौन सा 2200 रुपीज़ डाल के देता डिस्काउंट 1000 रुपीज़ में ये बिना आरोना दखाना आरोना भिडिअ बानायनो थिनबाय ओमफ्राय बानायदो आरोना नैबे जाहैबाय 1000 नोलै ಮಕ್ಕಳು ಇದ್ರೆ ಮತ್ತೆ 1000 लाबाय आरोना नै फांखाखौ tomorrow ओमफ्राय नै लोगोफोर फट'शुटनि थाखाय देलायनो नागिरबाय आरोना स' बिलाइनि देलायनाय नालाय बिलाइ ड्रेस गानगोन ओंखायनो बिलाइ फुनजोब्बाय आरोना आङो गोथांखौ लागायबाय कालारा बांद्राय गोथां नङामोन थाव बेखौनो लागायजोब्बाय आरोना गैथ'वा नालाय स' मैया खालामनो हाजोबासै फट'शुटखौ माने मैया ओंख्रि संबाय ओमफ्राय आरो फांखा लायनायाव मोनादो आरोना ओंखायनो स' दिनै फुङावनो नै सिखारनानै जोङो फट'शुट लागोनसै एक्सारसाइसखौ गेलेयासै सनथामनानै नायलांदो आरोना जोङो मा मा देलायो जंगली गाइस Nah, sininya mama dizainnya fotok daurai kang ni fotok lana kadang aneh dina gobay daurai ya kang nih alay na ko na dina alay na han sini नै लोगोफोर जोब्बाय आरोना शुटिंआ ओमफ्राय नै मा शुटिं गलांला जोब्बाय खुनुरुखुमसो कमप्लिट जाबाय आरोना जोंना शुटआ नै सासेना सासेयाबो गला जोब्बाय आरोना लोगोफोर खुनुरुखुमसो जोब्बाय माने मैयानो बानायदोंमोन ओमफ्राय मैया टाइम मोनासै ओमफ्राय रानजोब्बाय आरोना लोगोफोर नै मेकआपआ माबायदि आंना बिलाइ टाइप बे जंगल टाइप आरोना गाइस दिक्कु दिक्कु सब बकवास का बनाए सब जोबजोब्बाय आरोना अलविदा जंगल जंगल अलविदा जंगल इतनी मुश्किल बनाया है इसको आउच बोला मैंने तो हमारी भी खत्म मेरा भी खत्म मेरा बाल छोटा हो गया है अरे फूला बुरा ना हो बिना नै खानाया फिसा जाबाय आरोना मैया हास'दों छोटा सा बाल हो गया
और मैंने कट नहीं किया हासुवाखै आरोना नै गोलाव लानोसै आं दिनै देग्लाय सनिया हासुबाय सनिया दिनै खानाय सिननो नागिरदों आरोना समान हमाखैलै नोङो दालाय बिदि हमनो रोङा बिदि हमना नों ओरैसो हमनांगौ माबा बेनो नाङालै बोनोसो नांगौ नोंखौ नायनो दिन्थिजायो खानाया जारो जाखादों आच्छा 3 2 1 स्टार्ट दिखाना जा मोजां जाबावबाय जाहैदों खिथु उनाव वाव क्या बात है